लोगोफोर बे भिडिअ नुनो मोनगोन नोंथांमोनहा अन्नाय सावथुन जे जों आरबि प्रडाक्शननिफ्राय जों नुनो मोनदोंमोन। बे अन्नाय सावथुननि सायाव प्राग सिनेमा एवार्ड मोननाय जादों। राननानै होनायाव बिथांमोना सेलेक्शन जादों आरो बिथांमोननो अन्नाय सावथुननि दोंसे मेथाइयाव प्राग सिन एवार्ड होनाय जादों। थांनाय 1 जुन आरो 2 जुनाव जानाय प्रग्रामाव। दा बिनि सिगां प्राग सिन एवार्डआ मा बेखौ नोंथांमोननो सिगाङाव दिन्थिनो आखायाव लादों। बाहाय नुनो मोनदों नोंथांमोना प्राग सिन एवार्ड बेखौ होजेनदोंमोन। फारियै नोंथांमोना नुनो मोनगोन 2003 निफ्राय होदों। बेनिफ्राय बबेया होयो होनदों प्राग निउज चेनेल, जाय आसामनिफ्राय मोनसे निउज चेनेल दङ, सेटेलाइट निउज चेनेल प्राग निउज, बेनिफ्राय होनाय जायो। गासै बबेखौ होनाय जायो आसाम आरो नर्थ इस्ट इन्डियानि जेसेबांनाखि सिनेमाफोर दङ बेनि थाखाय सेलेक्शन खालामनानै होनाय जायो होनना 2003 निफ्राय होबोनाय जादों। बेनिफ्राय ओरैजाय फरायबा नुनो मोनगोन प्राग सिन एवार्डआव मा होनाय दङ। प्रेजेन्टेड एनुवेलि बाय प्राग निउज एन्ड रेंगनि, ए सेटेलाइट टेलिभिजन चेनेल फ्रम आसाम। The aim of the award to give support, recognition and inspiration to the Assamese film industry and honor some of the eminent film personalities who have contributed to the cause of Assamese cinema of Assam. The award was first instituted in the year 2003. बेनिफ्राय होबोबाय थादों 2003 नि। दा 2019 नि बेलायाव जोंनि बर'निफ्राय फिल्म अन्नाय जेनाखि फिल्म दङ, बे अन्नाय फिल्मनि मोनसे मेथाइया बाहाय सायख'जानाय जादों आरो बेस्ट करिय'ग्राफि एवार्ड मोननाय जादों अन्नाय सावथुननि सायाव। अन्नाय सावथुननि बे जाहैबाय मेथाइया जादोंमोन गोदो गोदायनि सल'बाथानि मेथाइ जे दंमोन अन्नाय सावथुनाव। जायफोरा बिथांमोना अन्नाय सावथुनखौ नायबाय बिथांमोना मिथिनो मोनबाय जानो हागौ। बे सावथुननि गोदो गोदायनि आरो सल'बाथानि होननाय बे मेथाइनि सायाव बेस्ट करिय'ग्राफि एवार्ड होनाय जादों प्राग सिन एवार्ड। प्राग सिन एबा प्राग निउजनि निउज चेनेला। बेनिनो करिय'ग्राफियाराव सोर दंमोन? पुर्ण बसुमतारी, पुर्ण बसुमतारी आरो दीपक दे बिथांमोना बेयाव करिय'ग्राफि हिसाबै दङमोन। बिथांमोनानो मोननाय जादों। जाय बिथांमोना सिनेमा नायदोंमोन बिथांमोना नुदों जानो हागौ। सिगाङावनो फिल्मनि सिगाङावनो खिन्थाना होखादोंमोन। बे एखेखौनो आं स्क्रिनशट खालामनानै बेहाय होनाय जादों करिय'ग्राफिखौ पुर्ण बसुमतारी आरो दीपक दे बिथांमोनखौ। दा बिथांमोना थांनाय 1 आरो 2 जुनाव जानाय प्रग्रामाव प्राग सिन एवार्ड राननायाव बेयाव मोननो हादों। बिथांमोना सावगारियाव नायबा नुनो मोनगोन नैबे सार्टिफिकेटमोन आरो नैबे एवार्डनि सिम्बल नोंथांमोना नुदों। बिथांमोना 3 गाहाय फाव खालामदोंमोन बे सिनेमायाव। लिंसार, फुजि, रिया, उइंकेल, थाख्लाय बिथांमोनानो गाहाय फावगिरि महरै बाहागो लादोंमोन। बिथांमोननिसिम नेचार पाब्लिकेसननिफ्राय साबायखर बावहरबाय जे बर' सावथुननि मुलुगखौ जाहाथे गोजौ फारसे लांनायनि थाखाय, आरो आसा खालामो बिथांमोनहा गोजौ फारसे लांबाय थानो हागोन आरो आसा खालामो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ नायनायनि गेजेरजों सापर्ट खालामगोन होननानै आं मिजिंथियो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि सायाव माबायदि मोनदों? मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे गोदान इनफरमेसन नोंथांमोना मोननो हायो आरो नटिफिकेसन बेलखौ थुनानै ला, जाहाथे नोंथांनियाव थाबैनो इनफरमेसन थाङो आरो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर जाहाथे थुलुंगाखाङो आरो भिडिअ बेफोरबायदि नोंथांमोननो इनफरमेसनखौ होनो हानाय जानो हायो। गोजोन्थों, एसेनोसै।